खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै फिन खेबसे बराय हरनाय थाबाय ओंखाम गोरलै फोरबोनि दिनै आरो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्राय जा आंनिफ्रायबो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय ओंखाम गोदाननि फोरबोनि ओंखाम गोरलै फोरबोनि ओंखाम गोरलै फोरबो ओमफ्राय नै मोनबाय उखुन्दै खुलायदों अमा बेदर आंनि खाथियाव होना ब्रा याव रेजेक्ट गोनथ' अमा बेदरजों मुला बेदर माने दहाय जोंहा आर'ज होबाय ओमफ्राय न'आवबो बावखांबाय ओमफ्राय दा जोंहा हराव थिगसे जानोसै ओंखाम गोरलैजों एक्चुअली दहाय फुंनिफ्रायनो जों ब्लग खालामनो हायासै मानो होनब्ला जोङो फुङावबो एकदम बिजिमोन नालाय एसे न'आव बावनाय आरो लोगोसे नोगोद खामानि ओमफ्राय आरो थानसालियाव थांबाय थानसालिनिफ्राय फैबाय थानसालिनिफ्राय फैनायावबो आरो नै ओरैजाय आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना साननो हागौ ना गाबनायखौ मा गाबदों होननानै दाउ खोन्थादो सबायजों गाइस नै ओमफ्राय दा दाउखौ बुथारथ'वाखै बुथारनोसै ओमफ्राय अमा बेदरखौथ' पुरा धामाका बानायबायानोसै ओमफ्राय संबाय एवबाय ओमफ्राय दा लकेल दाउखौबो हख्लायनोसै दा दै गुदुं खालामगासिनो ओमफ्राय नैबेखौ बुथारसै दै गुदुङाव सोमसै बिदिनो आदम थ' गाइस नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ जायफोरा मोजां मोनो बिथांमोना लाइक खालामबानो जाबाय आरो जायफोरा मोजां मोना बिथांमोनाबो लाइक खालामनो गोजोन हागोन ना मा बुङो गाइस थ' लेट्स गो टु कुक नै गाइस सबाय लकेल खारैजों ओइलाय एकदम फिनानै हमखायो नै लकेल न'आवनो बानायनाय सबायनि दे होमबा ना मासेया बोरो हमलामलामलाय बेलाय मासेयाव गाइस मानै बुथारगोन दिनै मानै नै गाइस नैबे मासे आरो नै ओरैजायबो गां फुगासिनो मानै आरोना बे मासे ओमफ्राय नैबे मासे ओमफ्राय नैबे दा गाङा एसे गुरै जासिगोन नालाय मजानो ब्रुद होनोसै आरोना थ' गाइस नायबाय था नै माने एकदम फ्राय ना माने ग्रेभियाथ' अलरेडि दंखायो नालाय माबा अमा बेदर एक्चुअली एसे एवफ्रामसै गोथौसो दोनसै माखौ बेदरखौ बे फ्राय थ' गाइस नै ओंखाम गोरलै फोरबोनि नामावहा जाहा मा दिनै खोन्थाना होदो दिनै ओंखाम गोरलैनि नैनि सागानाफोरा लकेल दाउ दङ सबाय दङ आरो ना दङ ना फिसा ओमफ्राय मुला बेदर दं अमा बेदर दंबावो दा माखौ जाजेनो माने बोसोराव खनसे लायरे एसे बेखायनो मोननै मोनथामसो एसे बानायबाय आरो आइटेमफोरखौ जानांगौ आं जायाखै खिन्थु लागायदोंसो बबे संख्रि नांदों बबे मा जादों बेखौ हमनो हाथ'वाखै दायो दा जागोनसो नालाय लागायदोंसो दायो दे बिदिब्ला माने बयखौबो माने मा होनना बुङो ओंखाम गोरलै फोरबोनि गाहाम हामलायनायखौ एसेयावनो दोननाय जाबाय आं दे होमबा ना दे थ' गाइस नै जानोसै नारें खाजिबो लाखाबाय आङो दे जादो ना मा बुङो सबायदों ना मावा ना थारमाने बुस्थुआ आंनि ब्लगावहा बांसिनानो माने आइया ओंखाराना दिनै ओंखारबाय होब्रा खालि खावनो नागिरो बियो दे मोजां ला बेदरा थिग गैया थारमाने आइखौ बांसिनानो माने लाबोनाय जाया भिडिअ'आव लाबोनाय जाया माने आइयाबो माने बिदि खामानियाव बिजि थायो नालाय आरो बिजिमाबो सम माने बिदिनो आरोना ओमफ्राय दिनै ओंखाम गोरलै फोरबो बावहा माने जों गासैबो माने न'आव फेमिलिहाय ज'है ओंखाम जादों आरोना दिनै ना मा बुङो बिदि आरोना लकेल दाउ बुथारबाय आइयानो दहाय बुथारदों मानै बुथारखादों माबेसे बुथारा मानै ना थियाटार मासे नामा थियाटार मासेया जाबाय न'नि ना बिदि आरोना दे जादो दे होमबा ना दा बरियाहै दाउ खिथु जानाङालै नों दाउ खिथु जायैनो मानसियानो खिथु बायदि जालांबाय बियो दे आइ जादो आफायाबो जागासिनो ओमफ्राय दा नै दे जोंबो रुख्लायसै माने आङो अमा बेदरखौ जाथ'ला दिनै दे लकेल दाउखौ आं संनायमोन मा जानो जाया सोरो लास्टआवल' एरदों
भिडिअनि सिङाव मानो बुंनांगौ होननानै हा बिदि बुंनाब्रा बुंना बुंनांगौ होनो ना मा बुङा न बिदिसो बुंनांगौ दा आफाया गोजौआवसो जाबाय माने गोजौआवहाय डाइनिंआव आफाजों आंजोंल' जायो आं गाहायाव बांद्राय हाया खस्थ' मोनलायदो ओमफ्राय दिनै बिदि आङो बांसिनानो बिदि गाहायाव जानो मोजां मोनो दे आइजों बेस्थ'जों गाहायाव जायो आफाजों आंजों गोजौ जायो आरो उन्दैनिफ्रायनो माने गाहायाव जाबोनाय नालाय बेनिखायनो दाबो माने थोरसियाव नङा गाहायाव जिरायना जानायखौ बुंदों ना बिदि आरो खामफ्लायावहा बानलुखौ नों जायो जाया बानलु जादों बानलुआबो नै बिजौआ गैया माथो मानसिफ्रा सेबथुनानै नायो गोसो नंगोन होननानै बेखौ नों सुदों ना सुवाखै बानलुखौलाय दे होमबा आं बानलुखौ जायाबाबो मोनामसुबानो जानाय बायदि मोनखायो गाइस ओमफ्राय माबायदि ओंखाम गोरलैया गोथाव ना गोथाव नङा ना जोसाबो गैला नालाय जोसा नङा बे मा माइरं बियो मा माइरं बियो माइरं जोसाखौ सैमेन जालांजोब्बाय जोसा माइरंखौ सैमेन जालांजोब्बायनो माइखौ मोसौआ होनो नागिरनाया सैमा हामलांदों दब्लायसो गायदोंमोन सैमेननो उरलांजोब्बाय माबायानो अमायानो मोसौ मा मोसौ बेलाय मोसौ ओमफ्राय गाइस दे आं दै लोंना लागोन दे ओमफ्राय फोजोबदो ओमफ्राय आं जिगिर जिगिर मोनदों दसे आंबो रोङो दे नों माबाफोर बुंनो नामा आयै जेबो बुंला ना लाजिदों नोङो होमबा बे केमेराखौ दसे नाहरलाय ओइस नाहरलाय ज' बिदिब्ला दोनसै ना हा दोनसै दे गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो दोननाय जासिगोन थ' ना मा बुङो केमेरा दोनखानायखौ हनै दे गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामबाय दा मोनाबायबो आं लानोसै गुड नाइट ना मा बुङो दे बिदिब्ला थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड बाय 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 होनजो खेबसे बाय बाय दे जादों हा दानसे सोरनिया नङाब्ला बाय बाय आथिं माबा जायो बिथिङाव आथिंजों ओंखाम जादों ना जेबो नङा दे गाइस नै लास्टआव खिथुमबाय आं